हेलौ लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव बरायनायजों लोगोसे गोदान साख्रिनि आपडेट लाना फैदों गासै मोननैनि लाना फैखाबाय डिपार्टमेन्टआ बेनो जाहैबाय IASST नि साख्रि बेहाय पस्ट ओंखारदों ड्राइभार क्लास 10 पासफोरा एप्लाइखौ खालामनो हागोन आरो बेहाय दङ मोनसेया गुवाहाटी हाइकर्ट दा लोगोफोर जों गोबाव खालामालासिनो नायनोसो फैदो अफिसियेल नटिफिकेसन जुदि नोंथांमोना गोदानै चेनेलाव सोरबाफोर फैदोंमोनब्ला चेनेलाव साबस्क्राइब खालामना लानो दाबावथार दा नै लोगोफोर आं लाना फैखाबाय डाइरेक्ट गुवाहाटी हाइकर्टनि अफिसियेल नटिफिकेसन बिनि एप्लाइ सोलिगासिनो दङ आरो बिनि लास्ट डेटआ जाहैबाय 24 मेनि 5 PM सिम सोलिगोन आरो नोंथांमोना पेमेन्ट दाननांगोन 27 मेनि सिगां आरो पेमेन्टआ जाहैबाय STफ्रा 250 दाननांगोन दा बेहाय नायदिनै लोगोफोर नोंथांमोना भेकेन्सिखौ मोनदों गासै 12 दङ बिनिफ्राय लानानै बिनि पस्टआ जाहैबाय ग्रेड 1 अफ आसाम जुडिशियेल सार्भिस नोंथांमोना नुदों आरो भेकेन्सिया नोंथांमोना 12 खौ मोनबाय बेनिफ्राय नैबे जाहैबाय स्केल पे 51,000 निफ्राय जागायनानै जोबोद बुरजा दङ नोंथांमोना नायना लादो बेनिफ्राय एलिजिबिलिटि क्राइटेरियाखौ नायोबा नोंथांमोना नाम्बार 2 आव दङ नै बेहाय दा बेनिफ्राय फार्स्टआवनो दङ मास्ट बि हल्डार अफ डिग्री इन ल लोगोफोर माने डिग्रीआव नोंथांमोना लनिफ्राय पास खालामनाय जानांगोन होननानै बुंदों जिखुनु जाया रिकगनाइज इउनिभार्सिटिनिफ्राय बेनिफ्राय नोंथांमोना एडभकेट महरै प्रेक्टिस खालामनाय जानांगोन होनना बुंदों 7 इयार्स नोंथांमोना एक्सपिरियेन्स थानाय जानांगोन बेनिफ्राय लानानै नोंथांमोनानि बैसोआ 35 इयार्स जाथारनांगोन मिनिमाम बेनिफ्राय 45 इयार्ससिम दा लास्ट डेटखौ नोंथांमोनाथ' मिथिखाबाय बेनिफ्राय नायदो नोंथांमोना दानिया माखासे इन्सट्राक्सन नायदो दा माब्रै जागोन नोंथांमोननि सिलेक्सन क्राइटेरिया बेहाय फार्स्टआवनो प्रिलिम्स जागोन बेनिफ्राय उनाव मेन्स जागोन आरो नोंथांमोना बेहाय 60% सिकिउर खालामनांगोन आरो 60% मार्क्स लानांगोन होमबासो नोंथांमोना सेकेन्ड एग्जामनि थाखाय लिंहरगोन नोंथांमोनखौ दानिया जों नायनोसो फैदो लास्टआव दंबावो आरोबाव इन्टारभिउ दङ पार्सनेल इन्टारभिउ नोंथांमोनाबो बे पार्सनेल इन्टारभिउआव 60% मार्क्स लानांगोन आरो नोंथांमोना नैबेहाय 50 मार्क्स नुदोंना बेनि गेजेराव 60% मोननाय जानांगोन बेबायदिनो जागोन नोंथांमोना सिलेबासखौ नायनानै लादो ओमफ्राय नोंथांमोनाहाय बेनि अफिसियेल PDF फाइलखौ डाउनलड खालामनो हागोन डिसक्रिपसनाव दङ आरो बेनि अनलाइन एप्लाइ लिंकआ जाहैबाय नैबेनो नोंथांमोना मिथिखागौ www.ghconline.gov.in नोंथांमोना बेखौ अनलाइन एप्लाइ खालामबानो जाबाय जुदि नोंथांमोना इन्टारेस्टेड दङब्ला आं डिसक्रिपसनाव होबाय लिंकखौ नोंथांमोना बेनिफ्रायनो एप्लाइ खालामनो हागोन आरो PDF फाइलखौबो डाउनलड खालामना लानो हागोन दानिया जों सेकेन्डखौ नायनोसै सेकेन्ड डिपार्टमेन्ट IASST निखौ नैबे जाहैबाय लोगोफोर IASST नि नोंथांमोना बेवहाय मोनगोन जेरै इनस्टिट्युट अफ एडभान्स स्टाडि इन साइन्स एन्ड टेक्न'लजियाव ओंखारदों पस्टआ ड्राइभार नोंथांमोना नायदो नै बेनि पस्टआ ड्राइभार नाथाय पस्टआ सासेल' दङ आरो बेनि सेलेरिया जाहैबाय लोगोफोर 19,000 निफ्राय जागायनानै 63,000 सिम जाहैगोन आरो नोंथांमोना एलाउन्स मोनगोन बेनिफ्राय बेवहाय नोंथांमोना नायदो क्वालिफिकेसना 10 पास जानांगोन बेवहाय नोंथांमोना 10 पास जानांगोन आरो नोंथांमोननि लाइसेन्स थानांगोन बेनो जाहैबाय हेभि भेहिकेल ड्राइभिं लाइसेन्स थानांगोन आरोना नोंथांमोना लाइसेन्स थायोब्लासो बेहाय एप्लाइखौ खालामनो हागोन आरो एक्सपिरियेन्स बेहाय बिनाय दङ लोगोफोर एटलिस्ट 3 इयार्स एक्सपिरियेन्स अफ ड्राइभिं नोंथांमोना थानाय जानांगोन आरोना प्राइभेट बा गभर्नमेन्ट सेक्टराव जिखुनु जाया नोंथांमोना बास बा कार माने 4 हुइलारनि आरो नोंथांमोना बेहाय थानाय जानांगोन अब्ला नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन डिजिटेबलाव नायोबा नोंथांमोना रिडिं राइटिं एन्ड स्पिकिं स्टेट लेंगुवेज नोंथांमोना रोंनाय जानांगोन आरो दा बेनोसै लोगोफोर बेनि बैसोआ नोंथांमोना नुनो मोन्दों 30 इयार्स नोंथांमोना नुदोंना 30 इयार्ससिम नोंथांमोना बेहाय खालामनो हागोन एप्लाइखौ दा बे लोगोफोर नटिफिकेसन नायनोबा नोंथांमोना डाउनलड खालामनानै लादो डिसक्रिपसनाव दङ गासैबो फुल दा बेनिफ्राय नोंथांमोना नायदो नै जायफोर सेलेक्टेड जागोन नोंथांमोनखौ 2 इयार्सनि थाखाय नोंथांमोनखौ एपइन्टमेन्ट होगोन आरो नांगौ समाव नोंथांमोनखौ आरो एक्सटेनसन खालामनानै लागोन होननानै बुंदों दा बेनि इम्पर्टेन्ट डेटखौ नायोब्ला नोंथांमोना नायदो बेनि लास्ट डेटआ बेहाय दङ लोगोफोर जुननि 2 सिम थाहैगोन 5 PM सिम नोंथांमोना बेनि गेजेराव अनलाइन एप्लाइ खालामदो आरो पेमेन्ट नैबेहाय दंना लोगोफोर पेमेन्टआ 16 जुनसिम नोंथांमोना दाननो हागोन आरो बेहाय पेमेन्टखौ दा पेमेन्टखौ बेसेबां दाननांगौ होनोब्ला आं नोंथांमोना देखायखानोसै पेमेन्टखौ दाननांगोन नोंथांमोना 500 रुपिस दाननांगोन नाथाय STफ्रा बेवहाय पेमेन्ट दाननाङा थ' लोगोफोर नोंथांमोना जायफोर ST टेनसन गैया पेमेन्टखौ दाननांनाय नङा दा बेनोसै लोगोफोर नोंथांमोना नायदो अफिसियेल PDF फाइलखौ डाउनलड खालामनानै मा नांगौ डकुमेन्ट्सआ नैबेवहाय दङ नै बार्थ सार्टिफिकेट बा डिग्री सार्टिफिकेट मार्कशिट एक्सपिरियेन्स बेफोरबायदि थानाय जानांगोन अब्ला नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन